लिटार सिस्टार जाया होनदों नामा आधा लिटार मथा मथि 150 मिटारल' खारो 150 मिटार फाग्लासो जागोनलै नाना खारजोब्बाय सेरनै सोबाय जों दा सेरनैयाव मथा मथि जोङो 1.5 लिटारल' मोनदोंब्रा सेरनैयाव बेंटलनिल' नङालै जेरावबो जों दा एसे बागानाव गिदिंनोसै आरो ना जिपसिजों हेलो एभरिवान गुड मर्निं गाइस आयु सान्दुंआ डेन्जार जाबाय आरो ना दिनै फाग्लासो नायनो नायखाया दासो सिखारदों 5:30 ओरैबायदि सान्दुं आरो ना बयखौबो आंनि चेनेलाव दिनै गोजोन फुंबिलिनि बराय हरबाय लोगोसे दिनै आंनाव 1K साबस्क्राइबार जाबाय आरो ना थेंक इउ स' माच एभरिवान गासैखौबो साबायखर थाबाय आरो आंखौ बिनिफ्राय बांसिन हेफाजाब होगोन होननानैबो आं आसा खालामबाय आरो ना हा गैलानै नायनोनो हाला दाउआ खालामजोब्बाय ना बिसोरखौ आगारा नामा हालखि दोनो दे जागोन आरो ना टार्कि मोखां आरि सुनानै लानोसै गाइस दुगैनो फैदों जों गाइस बरिया आरोना दैमाया 6टा जाबाय फुंनि दुगैनानै लाग्रोनोसै ग्रिन ओइ बेंटल बाजार आरोना बे बारनानै दैमा दं मोनसे गिदिरनो फारा लाइट गाइस ब्लगखौ बिनिफ्राय स्टार्ट खालामसै दा दुगैग्रोनानै लानोसै आरो दा फुंजानि बरियाखा ओइ माथो इयाव सलार फैबाय 50,000नि पावार बेंकनि पावारासो 50,000 आरो दा डेन्जार एम्बुलेन्सनि नाम्बाराथ' दङ 108 बोरमा एक्सिडेन्ट जादों ट्रिटमेन्ट होदोंसै ट्रिटमेन्ट दा देखायगोन आरोना बागान बेरायनोसै जिपसिजों थाव सोबाय जा थाव जायो गारिया लांबाय थादो दिनै देखायजोबगोन आं मा मावा मा दं मा गैया बाइकखौ दोनबाय लामाया ओरैबायदि डेन्जार माने मैया मोनायाव बेरायदोंमोन जों बाइकजों दसे बेंटलाव थांबा ओइ ट्रेक्टर फैबाय नै लाव गायनो हालेवजायदों 30 बिगा नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम शेयार खालामना हो लाइक खालाम जाबाय पुरा संसार जाखायो नै जिपसिया जेबो थाखाया सयथिबो लागाव एसे एक्सप्लर खालामनोसै बागानखौ अबरदिं गैला लामाया गारिनि लामा नालाय ट्रेक्टर खारनाय मबाइल खारनाय लामाया मोनसे मोजां गैखाया बेनो जोंहा आबादारि बिथाङा हासार होनो नागिरदों दिनै दंजोबोमोन बायजोब्बाय खेमा दा बिनियाबो दंमोन आरोना टटेल 200 बिगासो दंमोन ना 200 बिगासो थालिर दंमोन नालाय माखासेया दा बिसोरो जोबजोब्बाय आरो
फुरा सिजन मोनसे 200 बिगा थालिरा जोबजोबनानै दा गोदानसो बानायनाय दङ जेराव माने हाया नांगौसिबांनि क्वालिटि हा नङा बियो ओमफ्राय बेखौ माबाफिनासै आरो थाबाय ओजोंहाय आं थानायखायबो दंमोन दा फाथो आरि फोजोबदों गासिबो बाब्रे लामाया डेन्जार गाइसमोन माबायदि ओरैबायदि मोजां आरोना सरलपारा बायदिखा बेयावबो सरलपारानिफ्राय साबसिन जाबावो दै गिदिर बैयाव दङ जानुवारिफोराव पिकनिक जानोबा बेफोरनो बेस्ट आरो जायगाया बे बैग्रियाथ' नै बिलाइ फैजोबसिगोन दा गोथांफ्रा जासिगोन फुरा गोथां लामाया नै डेन्जार बोलेर' गिदिरा बेयावनो मोननाय खनसे ओरैबायदि मोजां ना जायगाया हा बेनोमोन नाव बारनो थांबा फंबायमोना हासार होगोन आरोना बिसोरो दिनै हासार होनो नागिरदों रेडि बे सेकेन्ड किस्ति गेजेर थालिदा बेसेबां दं दायो मिथिगोन र' रेडि हा फैबाय माबाया बिलाइआ
जरा जरा 12टा 24टा रेडी हासार लगाय Super potas urea pipe hasaran dili ready hasaran bigo oke to bilasio halai ni somphobna to ini ba jeबो नङा continue बबेयाव होगोन बबेयाव ओइ जा थुबाय बेखौ थुनांलाय यार सायाव होसिगोनलाय गोदान गोदान नामा बुस्थुआ बारा दै जायाखैथ' बैसोरो बबेबा एखेबारे दै जानाय मोनो इउरियाखौ होदो दे दा गाखोबोखानांगौ बेखौ बस्थायावनो थिगैनो दं खोमा लाथा खायाखैथ' बरफजों एखे बे दांनो बिसिबाय हासारा नामा होना हासार होनाय देरना हासार होग्रा आबौमोन मादैमोन गोजाना फोसाबथ'वाखै बेखौ फोसाबजोबनानैसो हासार होगोन आरो बिफाङानो फोसाबजोबबाय गुदि गुदिखौ फोसाबनांगौ खोन्थानांगौना खिन्थु हासारा बेसेबांनि जखा होगोन नायलांबाय थादो नोंथांमोना दा देखायनोसै आरोना गावजोबदों जाहैबाय नों अबाव दंमोनलाय खोलानि खेबाव एसेथ' अखा मोफ्लामनायखौ नुजोब होआ ने आधा बिगा थांखाबाय मैदेर हाबनाया बेयावसो हाबखादों मैदेर हाबनाय जाहैबाय थांनाय बोसोराव बेवहाय थंस' ओंखारजोब्बायानो थालिरा फ्राय रजायाव जाहैगोन ओरैजाय गेसें मैदेर सिफायनाय ग्राउन्ड मोनसे फवासेसो जखा सेकेन्ड गोजानो बेयाव मैदेर हाबनानै एसे नस्थ' जादों खिन्थु गासिबो एखे कुवालिटि गोजा ओरैल'से गेसें खुंजोबखासिगोन आरो हाइजेक होजोबो हाइजेक दा हाग्रा दं बिलाइफोर माबानोबा बोखारला हाग्रा सायाव होनाङा बिलाइ सायाव माने होनाङा हाइजेक होजोबो दायो हाइजेक होबाथाय बे फुरा लांदां जाजोबसिगोन खारो खोमा ने ओइ नै आथिया ओरैनो नामाथाय ब्लाब थांगोन दा ओरै बुबथिं जाबाथाय बौगोन माने हासार लाबोबाय आरोना आथिया नांबाथाय गैला mana buklaya माने बुस्थुखौ आइडिया मोननाय नङा ना इसोर अबेसिम होगोन नामा उनावबा दा माबा मावनांगोन ना आथिलाजों थिखोबावनांगौ नारै नारै लाइन लगायना बिसोरो बै खनासिम मोनफैखागोन बै समाव बेसेनानो बिसोरो 7,000 टा फुलियाव हासार होनाय दिनै 7,000 दामफैजोब्बाय जों दा दखानाव थांनो ओंखारदों आरो
लेबारफोर बिराद बुरजा दङ ओमफ्राय बिराद अयथासार सान्दुंना सानदा गिदिर जायोना जुइस लाना फैसै आरो ना हासार होगासिनो खायसेया मुलि होदों खायसेया हासार लगायदों बेबायदि आरो गावबागाव पार्ट गोजा खामानि मावनाया फुरा टाइम टु टाइम आरो एसे बेखायनो थान्दा आरि जाग्रा लायनो नागिरदों आरो दखानाव मा जायगा थांगोन दा जालां बाजार जाहैदों डेन्जार गोजा दा बबेबा कर'ना बाजार दङ जालां बाजार आरोबा मा दंबावो दुइ लिटारसो दङ बागान गिदिंनायावनो जोब्बाय थावा बै बेसेबां दंबा 5 लिटार दं खोमा बै 5 लिटार दं खोमा फाग्ला थाव जाखायो गारिया ओरैबायदि मथा मथि दा 2 किल'मिटारल' सालायदों जोब्बायानो थावा 2 लिटार थावा फाग्लासो एसेल'सै ओरैबायदि थाव जायोना डेन्जार सालायदों आं गाइस थालिर बारियाव नायदों टाउना माबायदि बुस्थुआ 4x4 नाङा दा लामाया गाज्रि जानाय नङाना फैदो सालायनायसै फार्स्ट टाइम जिपसि सालायदों आङो एथ' बेलेग गारि सालायो जिपसिया फार्स्ट टाइम आरो स्टारिं नङा गाइस हिदेला डेन्जार आंनि नङा नै बिसिनिसो थालिर बारियाव हासार रोगाग्रा माबा रोगाग्रा थालिर रोगाग्रा आरो ना गारियाथ' नांथानाया स्टारिंआ डेन्जार गोरा मोन्दों दा नायफिनसै आरो ना बागानखौहाय दा जों ओंखाम जाखांबाय ओमफ्राय लेबारफोरखौबो माबानोसै ओंखाम जाहैसिगोन नालाय नायनोसै दा खामानियाबो थिनफिननांगौ नालाय बिसोरखौ बेखायनो दा जोंबो ओंखाम जाखांबाय आं ओंखाम जानायनि ब्लगखौ लाबोआसै जों दुब्लि बारियावनो ओंखाम जाबाय सानैजों बैग्रि बिफांनि सायाव मबाइला सुइच अफ थांदों बिनि थाखाय आं ओंखाम जानायखौ ब्लग लाबोनायासै आरो बारि खोलो खोलो बरिया जाबाय जों बाहेरायाव दुब्लि बारियाव साबसिनखा ओंखाम जानो न' सिंनिफ्राय जों बागान सिङाव हाबफिनसिगोन आरो दा खामानिखौ खोन्थानानै जों फैफिननोसै बुहुद खोथा सावरायबाय जोङो सानैजों ओमफ्राय थालिरनि बागै आरो बेखौ एक्सट्रा भिडिअ नुगोन नोंथांमोना दा आं बेखौ जास्ट ब्लग खालामनोसै हाखौथ' आं गिदिंजोबनो हाखाला बाइकजों गिदिंबाबो टाइम लायो ओमफ्राय जों जिपसियाबो अबेबा सोजायाना ओमफ्राय बेखायनो हानायखिनिखौल' नायनोसै दा थालिरखौ देखायनोसै आं माखासे माबायदि कन्डिसनाव दं दा सेकेन्ड किस्टियावल' दं ओमफ्राय माने फार्स्ट किस्टिया एसे दा गोदान दंबावो आरो बे एसे गोजान जायो माने बेयाव हाबफैला आरो थांला एसे गोजान जायो नालाय आंबो दा न'आव थांफिननांगौ बेखायनो जिखिनि दं बेखिनि आरो बेवहाय दङ 8 बिगा दं आरो दा हाबनायाव नै बेवहाय 8 ना बेयाव 8 बिगा दा गारि बेयो ओमफ्राय सेकेन्ड किस्टि गोजा आरो थालिरा फुरा मा होनो अबेबा खुंबाय अबेबा माबाजोब्बाय आरो माबा गैला ओंखारजोबसिगोन बेयो मोनसे सिजोनाव ग्रोब ओंखारनानै समान जाहैजोबसिगोन आरो बेयो दा मा होनो बे गुदि दानस'नाया बे फार्स्टनिखौ फानजोबनाय आरो दा नै बेखिनि बिसोरो गोदो गोदोमा सेकेन्ड जाहैबाय नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव एसे सापर्ट होदो नोंसिनि अननायावनो दिनै जेनेबा आं 1K साबस्क्राइबार जाबाय बहुत बहुत थेंक इउ नोंसिनि अननायजोंनो जाबाय आरो दा नै जोंना आदाबो मुलि होगासिनो आरो दा मुलि होगासिनो नै बिसोरनि खामानिया बेलेग जाहैलायबाय हिनजावफोर दङ हासार होनायाव ओमफ्राय दा बिसोरो दिनै मुलिल' होदों ना बिफां मानि होदों नामा बिफां मानि होदों नालाय माने एम्फौ जायो माने गाहायाव हाइजेक होथ'वाखै नालाय माने बेखायनो एम्फौआ गोजौआव मुलि होबाबो गाहायाव गोलैनानै हाग्रायाव थायो दा हाग्राया लांदां जाथारनांगौ आरो ना थालिर बागाना साबसिन जायो ओमफ्राय जायो हाग्राखौ हाइजेक होगोन साननैसो उनाव हासार होगोदों आरो बायखिजाया फोसाबबावनांगौ बिसोरो दा फोसाबनानै हाइजेक होनानै हासार होसिगोन बेखिनि न'थ' फैजोब्बाय जों गारियावहाय
dong maksud ada kunci lu yang mana lagi? Hah? Kunci lu mana? Ada yang di mana? Burung tali enggak. Nah, Subscribe kalau cin. subscribe kalam deh sih. Seru mbak. Deh, gari yang lodo sih bener nama malko. Dari itu hindau mari mana baik kita coba. Ini langlang ini blood hendak share dah. Ini ayo deh, ini di sandu nah. Experience kan angkat sandu otak lah nala ini dia. Kalau mencari, saya mencari negeri sandung menbaik kemana ini sekarang itu aja sandung otak lah, boleh pas dong kayak itu mencari lagi sandung ada YouTuber mudah-mudahan tahu ini kan, kita bisa doang, jadi masih apa sih ya, jadi let's go, mudah-mudahan video kamu jangan lupa, mana subscribe kalau udah dabau. Udah beli sandung, ayo. Danger. Bisa, siapa mau hajar mau kira. Sandung apa itu kan? Ada semua dah kabar dah. Jadi sisa awak. Bermaksud itu nama ya. Mungkin tu, kat semua budung. Uriya lah nak semua dia. Malah kan ni mereka? Tut. Lain ada tak? Ini tiba ini, biar rapat direct finish kada, top so, agar jangan slow ini mulai bonus sini kan. Bermani tak kayak di boundary kalau sudah ada kabar na, yo round itu pilih bermagi ada, sini logo dah. Yo apa yo hai tabai sandung yo tabai, pura biar ada. 15 biga nama ni birau na. Net होनानै दोनजोबबाय आरो बोरमाया बेयावनो जायो बाहेरायावबो थांनो मोनला ओमफ्राय बाहेरायावबो ओंखारनो मोनला आरो बेलेगनिबो हाबनो मोनला जागासिनो 150टा बोरमायानो बेवहाय 150टा फोरखायबायदि दंहैयो हनै लिरेद थेरेद लकेल गोजा खोमा बेयाव दा बोरमाया बेलेग सोथ'वाखै Enda गायजोबनायखाय मोजां जादोंलै जोंनिया रानसा मोनगोन बे ग्राउन्ड आरोना दा बेयो बल गेलेग्रा बिनि अपोजिटआव दङ आरो आराम ओरैबायदि मोजां ना जायगाया बा दा बुसि फैबाथाय थांनो बालायो Taso baru melah dong nih. Taso baru kerja nama nih sila. Itu famous kuna. Oh, jalan baik sarungku buat silang siang. Sarungku buat silangan aja. Yang mana ini? 10-15 menit cini nasi kenang dah. Nah, baru nak ni nang baca ni, mia tu ni nak kan? Ada gak nama di nama di Paris itu ya nama. 15 menit cini nasi kenang. Ya posto lagi. Saya sih nanti dia. Masuk sini.